खोनालाबायदों खोनाबाय औ आं दानसे मानसिनिफ्राय खोनालाबायदों रशमाखौ मोनबाय होननानै बेखौनो नोंनाव सोंहरदां मोननायखौ मोननाय होनाबा मारैथो मानो थगायनोब्रा बाबु जोंनि बर'नि वालपेपार ना मा होनो वालपेयार ना मा होनो औ बेसोर हमखो ना पुलिसफोर हमखो खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आरो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरो ना लोगोफोर बे समाव आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै नोंथांमोननि सेरावहाय सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामनाङा आरो ना लोगोफोर थौदो बिदिबा नायलांदो बे समाव डाइरेक्टलि नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ सोरबाया मोनथियाखै आरो बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअहाय नोंथांमोननि सेराव बानायदों आरो ना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना मिथिगौ रशमा ब्रह्मखौहाय हमनानै मोनबाय न'सिम लाबोबाय थांनाय 5 आगस्ट खालि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि बिथांमोननि मददनि गेजेरजों थांनाय 5 आगस्ट खालि बिथाङा फ्लाइटजों जोंनि आसामसिम सफैबाय बा न'सिम सफैबाय होननानै नोंथांमोना बयबो मिथियो आरोना लोगोफोर नाथाय बेजोंनो लोगोसे बिथां रशमा ब्रह्मआ जाय हौवाजों थांफादोंमोन बै हौवाखौबो लोगोआवहाय लाफागोन नामा बेफोरबायदि गोबां मानसिफोरनियावहाय मोननैसो कल रेकर्डिं भाइरेल ओंखारदों लोगोफोर नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा बै हौवासाखौ केस होगोन ना लोगोसे लाबोफागोन आरो बेखौ मा खालामगोन बिथांमोननि बेफोरबायदि फंनैसो बाथ्रा सोंखारिथिनाय जादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना जायफ्रानोखि खोनायाखै बेखौ खोनासंनानै ला थारैनो बै हौवासाखौहाय मा खालामगोन आरोना लोगोफोर बिथांमोना रायज्लायदों बेनि गेजेरजों आरोना खोनासंलां बिदिब्ला नोंथांमोना खोनालाबायदों खोनाबाय औ आं दानसे मानसिनिफ्राय खोनालाबायदों रशमाखौ मोनबाय होननानै बेखौनो नोंनाव सोंहरदां मोननायखौ मोननाय होनाबा मारैथो मानो थगायनोब्रा बाबु ओमफ्राय हिनजावनि न'खरनि ओमफ्राय गाव हौवा थांनो लायबाय हौवाया थारमाने माबा दङ ना मोनसे लेखा दङ हजोंनिफ्राय मानसिया रिसिभ जादोंना जायाखै दा नों औ बेखौ लेखायाव सहि होना हरनांगोन ना थानायाव जमा होनांगौ ओरैनो बे जोंनि बर'नि वालपेपार ना मा होनो वालपेयार ना मा होनो औ बेसोर हमखो ना पुलिसफोर हमखो ज' बायदियानो जाहैबाय पुलिसफ्रा बांसिन जाहैबाय थारमाने ओमफ्राय हौवाखौ लाबोफाया ना लाबोफाया हौवाखौ बोरै मोनबोबावनोब्रा बाबु हौवाखौ लाबोला होमबा लाबोनाय जानाय नंला बेखौ बोरैथो मोनबोबावनो हिनजावखौल' लाबोसिगोन ने हिनजावखौल' लाबोसिगोन नों हौवाखौथ' नोङो फारसेथिं आयेनावबोथ' दा मथा मथि गभर्नमेन्ट आयेनावथ' सोलिखालानो जाहैबाय औ बिदिया जोंनावसो बिदिया सोलियोमोन दा बाहेरायावसो जाहैबाय मानसियाबो आरो बेखौ लाबोनांगौ थाखा फैसानि खोथा थाहैबाय सोर फैसा गारनानै लाबोबावनो फ्लाइटजोंसो फैगोनदां होमबा नामा फ्लाइटजोंसो फैगोन थिगानो आदाखौनो सोंहरदां ओमफ्राय दा मथा मथि 11टा साराय 11टासोआव सफैगोन बिसोरो घन्टानि एसे बारा लायोना हा 3 घन्टानि एसे बारा लायोना फ्लाइटआबो जिखुनु बिदिनो लागोन खैथायाव गाखोआ बिसोरबा 8टा होनदों 8टानि एसे 19-20 सेरफोर थागोन 15 मिनिट नायथ'बा दा सफैनांसिगौथ' सफैबाय बेखौ सोंहरदां आदा दे होमबा थ' लोगोफोर बेनोमोन भिडिअआ थारैनो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायदोंब्ला मोनथिबाय बिथांमोना ब्रादारमोनाहाय कल रेकर्डिंनि बागै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामना होबाय बिथांमोना थारैनो बै हौवासाखौहाय लाबोफागोन ना मा खालामगोन ना केस होगोन ना पुलिसजों हमजागोन बोरैहाय बेंगलरनिफ्राय बिथांमोनखौ न'सिम लाबोखो आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनि गेजेरावहाय आं बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावलियासै नोंथांमोनाथ' अलरेडि मोनथिखाबाय आरो गोबां मानसिफोरनि गेजेरावहाय बायदि बायदि निउसफोरनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायाव नोंथांमोना बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि थ' लास्टावहाय नोंथांमोननिसिम मोनसेल' रिकुवेस्ट बाव जुदि नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ फिन खेब लाबोफिननायाव आंनि माबाफोरनि गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बाय बाय